खुलुमबाय। बड'लेण्ड बुब्लियाव आं सुदेम ब्रह्म, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाइखौ फर्टबजरानि थिपकायाव थानाय गोजौसिन गेवलां गेलेग्रा फोथाराव साननैनि हाबाफारिजों खुंफुंनो लाहार फाहार खालामगासिनो दं। दा बेवहाय आलासि जिरायग्रासालि, गेट, फ्लेट हस्टिं बेफोर खामानिफ्रा बेसेबांसिम आवगायखो बेखौ जों बे बड'लेण्ड बुब्लिनि दारै नोंथांमोननो खिन्थागोन। बेजों लोगोसे जे बे साननैनि हाबाफारि लानानै जे थान्दै जख'न्थाइ, बे थान्दै जख'न्थाइ गिबि सानावहाय मा आयदाखौ लानानै खुंफुंगोन बेखौ जोङो बानजाय आफादनि आफादगिरि मानगोनां शिबेन्द्रनाथ ब्रह्म सारनिफ्राय जोङो सुंद'यैबाबो मिथिनानै लागोन। 53थि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बे थान्दै जख'न्थाइ जानो थांगासिनो दङ। दा बे जानो थांनायाव जे नोंथांमोननि जे खामानिया बेसेबांसो आवगायनानै दं? आच्चा, गोदान बोसोरनि नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बयखौबो खुलुमनाय थाबाय। जे क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि खुंगा 53थि थान्दै जख'न्थाइ जे खुंनो थांगासिनो दं जोंनि बे थिपकाय ओनसोलाव। बे खुंनो थांनाय गाबोननिफ्राय जे जानो गोनां जुथुमा साननैनि हाबाफारि लानानै बियो दिनैसिम बानजाय आफादा एखेबारे 99% खामानिया आवगायबाय। 1%ल'सै जोंनाव। गासैबो जोंनि दालाइसा आफादनि मोनफ्रोमबो दालाइसा आफादा गोसो गुदुङै मावनानै जोंनि बे खामानिखौ 99% आवगायहोबाय। आसा खालामो दा मोनाबिलिनि गेजेरावनो 100% जाजोबसिगोन आरो गाबोननिफ्रायनो जोङो गाजा गोमजायै बे थान्दै जख'न्थाइखौ खुंफुंनो हागोन होननानै आङो बानजाय आफादनिफ्राय फोसावनाय जाबाय। आरो बे बानजाय आफादनिफ्राय जोङो खुंनो गोनां खुंगा 53थि बोसोरारि जुथुमाखौ जोंनि पर्बजरा ओनसोलनि आरो लोगोसे क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय दखरा आफादफोरनिफ्राय रायजो राजानि मदद आरो हेफाजाबजों दिनै जोङो बे खुंफुंनाय हाबाफारिखौ लागासिनो दङ। आशिर्बाद लानानै जोंनि बिसोरनि सहाय आरो मददजों जोङो खुंफुंनो हागोन होननानै मिजिं थिनाय दङ। आरो बिथांमोना जोंखौ मिजिं थिनायल' नङा, बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होबोगासिनो दङ। बे खुंगा 53थि बोसोरारि जुथुमानि खुंफुंनायनि गेजेरजों जोंनि बे पर्बजरा ओनसोलनि गोग्लैसोनानै थानाय बे ओनसोला एसेब्लाबो जौगाखांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। जेरैहाय लिटारेरि सेक्सनावनो हक, जेरैहाय हारिमु सेक्सनावनो हक, स्पर्ट्स सेक्सनावनो हक, आरो आथिखालनि जे थासारि, बे लाइमोनफोरनि जे इयुन जोलैनि थासारि, बे थासारिफ्रा मोनफ्रोमबो जे हाबाफारि लाफादों बाहाय सेमिनार आरो स्पर्ट्स आरो लिटारारि आरो बाहाय हारिमु, बे मोनफ्रोमबो बिथिङावबो जौगागोन आरो जोंनि लाइमोनफ्राबो एसेबाबो मोजां लामायाव सफैगोन होननानै आं मिजिं थिनाय दङ। आसा खालामो जोंनि बे थान्दै जख'न्थायाव गासै रायजो राजायानो नुजाफैनानै लैहोर लैहोर जोंनि बे मेहेरगोनां थान्दै जख'न्थाइखौ जाफुंसारगोन होननानै आं खावलायहरबाय। आरो बयनिसिमबो रायजो राजानिसिम बे थान्दै जख'न्थाइनि गेवलां मेलाव लैहोर लैहोर फैनानै जाहाथे जों बाहागो लाफैनानै जाफुंसार होयो, बिनि थाखायनो आङो बयबो रायजो राजाखौ खावलायनाय जाबाय। जोङो बानजाय आफाद हिसाबै जोङो खुनु खुथिनाथि खालामनो गोसो गैया, खिन्थु जोंनाव रां रुफानि एसे आंखाल जानानै दङ। अब्लाबो जोङो हागौमानि बे रां रुफानि आंखालखौ सुफुंनानैबाबो एखेबारे जोङो बानजाय आफादा खुंफुंनो थाखाय साखा फारा खालामनानै दङ। आसा खालामो जोङो जोंनि साननाय, जोंनि मिजिं बेयो जाफुंसारगोन आरो आफा गसायाबो जोंखौ मदद आरो हेफाजाब होगोन। आलासिखौ सोर सोरखौ लिंहरनाय जादों? बे जोंनि थान्दै जख'न्थायाव आलासि हिसाबै, गाहाय आलासि हिसाबै खनेन्द्र बसुमतारी एबसुनि बिथोनगिरि हिसाबै बिथांखौ जोङो हांख्रायहरदों। आरो बाहायनो जर'खा आलासि हिसाबै जोंनिनो बिटिआरनि मानिनो गोनां, सिबिनो गोनां प्रमद बर' सारखौ जोङो खावलायहरदों। आरो लोगोसे बेवहायनो जोङो बिटिआरनि उकिल मुसाहारि आरो रन्जित कुमार बसुमतारी बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों। बिनि अनगायैबो जोंनि जेसेबांनाखि बिटिआरआव जों लोगोसे MCLAफोर दङ आरो जोंनि आसामनि मानगोनां मन्त्रि उरखाव-गोरा बसुमतारीयाबो, जोंनि बे उरखाव-गोरा ब्रह्मआबो जोंनि बे सेमिनाराव बाहागो लाफैगोन। आरो लोगोसे MLA लरेन्स सिस्लारि आरो जिरन बसुमतारी बिथांमोनहाबो जोंनि बे थान्दै
जखनथाइनि बे गेवलां मेलाव बाहागो लाफैगोन आरो बेजों लोगोसे ओनसोलनि गासैबो इन्टेलेक्सुवेलफ्रा गासैबो बाहाय नुजाफैनानै बाहागो लाफैगोन। बिटिआर हालाम लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। ट्रान्सफर्म रुरेल इन्डिया फाउन्डेसन एनजिअनि गेजेरजों बिटिआर डेभेलपमेन्ट फेल'शिपआ मोनसे बिटिआरआव बेकार जेंनाखौ सुस्रांनो फेल'शिप प्रग्रामनि थाखाय अनलाइन सोलिगासिनो दं। बिटिआर गभ एडमिनिस्ट्रेसनजों लोगोसे खामानि मावफानो मोननाया गोसो गुदुं लाइमोनफोर आरो गोरों गोरा मानसिफोरनि थाखाय बेसेन गोसा सुबिदा। लोगोसेनो बेयो मोनसे बिटिआरनि सिङाव थानाय सुबुंफोरनि समाजनि जेंनाफोरखौ सुस्रांनायनि मोनसे मोजां लामा। ब्लक लेभेलाव खामानि मावनाय ओनसोलखौ जौगाहोनाय बिथिं एबा आयदाफोर जेरै एग्रिकालचार आरो सेरिकालचार लाइभलिहुड, इडुकेसन, स्किल डेभेलपमेन्ट, इमप्लयेबिलिटि, एन्टारप्रेन्योरशिप, फिसा आरो गिदिर कारखानाफोर, हेल्थ एन्ड निउट्रिसन, ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेसन, बोथोर सोलायनायनि सायाव नोजोर होनाय बायदि बायदि। बे फेल'शिप प्रग्रामा 3 बोसोरनि आरो बे प्रग्रामखौ लाग्रानो दान मोनसेयाव 20,000 दान बान्थाबो होनाय जागोन। नोंथांमोनहा बे प्रग्रामाव बाहागो लाफैनो हागोन आरो बिटिआरनि जौगाखांनायाव गावनिबो आखाइ होफानो हागोन। बे हाबाफारिनि थाखाय नोंथांमोनहा फैगौ 10 जानुवारि 2022 खालारसिम वेबसाइटनि गेजेरजों अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन। अनलाइन खालामनो थाखाय गोसो गुदुं नोंथांमोना गाहायाव होनाय वेबसाइटआव अनलाइन